खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। उत्तर काशीयाव जोमै बेरफ्रुना सोमजिनाय दैबानायाव सा 60निबो बांसिन गोमानानै दङ। बोखांनाय हाबाफारिया सोलिगासिनो। मोनबा रायजोनि बारग' रायजो बेंगिरि सैयदपाल मालिकआ 79 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। तेजपुराव फिसाया बिसिखौ गोथाङैनो सावथारदों। समाजवादी पार्टी आसामा फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय सा 6 बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावबाय। बिमाफोरनि जौगानायनि थाखाय बिटिसि खुंथाया बिमा सिबिनाय बिथांखि बेखेवदों। निजुत मयना आसनि बिथांखिनि आर'जलाइ फर्म राननाय हाबाफारिखौ गिबि मन्थ्रिया बेखेवबाय। क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव निजुत मयना आसनि 2.0नि आर'जलाइ फर्म राननाय हाबाफारि बेखेवदों। पान्जाबनि गंसे अक्सिजेन प्लान्टआव बेफ्रुनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा। दैखराव गोग्लैलांना सासे सुबुङा जिउ गोमादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। उत्तराखंडनि साहा काशीयाव लान्थ्रियै मोननै जोमै बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन। जोमै बेफ्रुनायनि जुनै उत्तराखंडनि साहा काशीयाव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिखानाय जाथाया जायो। जोमै बेफ्रुनायनि उनाव खिरगंगा दैमायाव बुखारबोनाय हाब्रुनि बानाया उत्तराखंडनि धराली गामिखौ फबसिनफैयो। न' बां, हटेल, दखान, दंफां लाइफां आरो गारि मटरफोरखौ फबसिनफैदोंमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला जोमै बेफ्रुनानै सोमजिनाय गिख्रंथाव दैबानाया हा गिसिखानायाव सा 11 रैखाथि जवानफोरजों लोगोसेनो सा 60निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दङ। नाथाय माखासे सुबुङा खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो। मंगलबारखालि सानाव 4 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। रिपर्ट बादिब्ला जोमै बेफ्रुनाया साहा काशीनि हरसिलाव थानाय भारतारि रौनिया बादानिफ्राय 4 किल'मिटार गोजानाव सानजौफुनि 1:45 रिंगासोआव जादोंमोन। गिबि बेफ्रुनाया धाराली गामियाव आरो नैथिया सुकिटप ओनसोलाव जादोंमोन। मख'नो गोनांदि गाज्रि बोथोरनि गेजेरजोंब्लाबो दिनै फुंनिफ्रायनो एसडीआरएफ, एनडीआरएफ आरो आईटीबीपीनि जवानफोरा रेस्किउ अपारेशन खालामदों। बे अपारेशननि जोहै 130निबो बांसिन सुबुंखौ गोथाङै बोखांनो हायो। बबेखानि हा गिसिखानायनि उनाव माखासे सुबुंफोर आरो गारि मटरफोरा गुबुन गुबुन जायगायाव थाबथानानै थानो गोनां जादों। मानोना हा गिसिखानायाव माखासे जायगायाव लामाया खुरखादों आरो साहा काशी आरो हरिसिलनि गेजेराव हान्थामेला फोनांजाबनाया बन्द जादों। भारतनि राजखान्थियाव मैखोम बिफाव लाबोनाय आरो नरेन्द्र मदि सोरखारखौ बिखा फोरदाननानै सोंखारिबोबाय थानाय सैयदपाल मालिकआ 79 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। 24 जुलाइ 1946 मायथाइयाव जोनोम मोननाय सैयदपाल मालिकआ 5 आगस्त 2025आव रुंसारि जायो। मालिकआ सासे मैखोम भारतारि राजखान्थिगिरिमोन, जाय मोनबा भारतारि रायजोफोर बिहार, उड़िसा, जम्मु आरो काश्मीर, गवा आरो मेघालयनि रायजो बेंगिरि महरै हाबा मावदोंमोन। राजखान्थियाव मालिकनि गिबि मख'जाथाव बिफावआ इं 1974 मायथाइयाव उत्तर प्रदेश आयेन आफादनि सोद्रोमा महरै आगान होजेनदोंमोन। मेरठ मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिगियान आरो आयेननि बेचलर डिग्री मोननाय सैयदपाल मालिकआ 1968-1969 मायथाइयाव फरायसा आफादनि आफादगिरि महरै सायख'जादोंमोन। मालिकनि राजखान्थियारि जिउ राहानि जागायजेननाया जानो हागौ बेनिफ्रायनो जागायजेनदोंमोन। तेजपुरनि बाम परबतिया बहुमारा सुबुरियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। बिसि फिसायनि एना एनिया उननि समाव गिख्रंथाव महर लायो। बेनि फिथाइ महरै फिसायनि आखायाव बिसिया जिउ खोमानाङो। थांनाय हराव तेजपुरनि बाम पार्बतिया बहुमारा सुबुरियाव सानै फिसानि बिमा मेघाली सयकियाया फिसायजों गोथाङैनो सावथारजानाय जाथाया सोराङाव फैदों। न'खरनि आरो जायगानि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला जयन्त सयकिया मुंनि सुबुङा सानफ्रामबो जौ लोंना फैनानै बिसिनि सायाव उदखार खालामफैयोमोन। थांनाय हरावबो जयन्त सयकियाया जौ लोंना फैना बिसिखौ बुफैदोंमोन आरो न'नि मुवा बेसादफोरखौ थेर-बेथेर खालामदोंमोन। बेनि उनाव हरनि 11 रिंगासोआव बिसि मेघाली सयकियाखौ अर नांनाय थासारियाव नुयो जायगानि सुबुंफोरा। बबेखानि मेघालीया फिसायनि उदखारखौ सहायनो हायैयाव गावखौनो सावनानै लानायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा।
नाथाय माखासेनि बायदिब्ला फिसाय जयन्त सयकियायानो गावनि बिसिखौ गोथाङै सावथारनायनि सन्देह खालामदों। रिपर्ट बादिब्ला मेघालीनि मोदोमाव नांनाय अरखौ खोमोरनो नाजानानै बिजामादैयाबो खामजायो। हरावनो तेजपुर गेट हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो 80% मोदोमाव अर खामनाय मेघालीया दिनै फुङाव जोबथा हां लायो। बिजामादैखौ तेजपुर बाप्टिस्ट मिशन हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोनब्लाबो उननि समाव गोजौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जायो। ओरैहाय दुथां जयन्त सयकियाखौ हरनि समावनो पुलिसआ न'निफ्राय एरेस्ट खालामनाय जायो। गावनि फिसाजोनि एजाहारखौ बिथा खालामनानैनो पुलिसआ जयन्तखौ एरेस्ट खालामदों। बिपिएफ दोलोनि उनाव समाजवादी पार्टी आसामा गासै सा 6नि मुंखौ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि महरै फसंनो फोसावबाय। फारिलाइयाव थानाय बिजाथिमोननि मुङा फारियै 19 नं थुरिबारि बियाबनि थाखाय नुर इस्लाम, 15 नं काजलगाव बियाबनि थाखाय थेंलुं मुसाहारि, 7 नं पकिराग्राम बियाबाव आनवार हुसेन, 20 नं मथनगुरि बियाबाव आसादुल इस्लाम, 2 नं गुमा बियाबाव जाकिरुल इस्लाम आरो 3 नं श्रीरामपुर बियाबाव आजिजुल हुसेन। बे गिबि खोलोबाव आसाम प्रदेश समाजवादी पार्टीनि आफादगिरि ब्रजेन कुमार हेन्टिकआ गासै सा 6नि मुंखौ फोसावग्रोदों। अदेबानि आद्रा थानाय बियाबफोरावबो बिजाथिखौ थाबैनो फोसावनाय जागोन होननानै मिथिहोदों आसाम प्रदेश समाजवादी पार्टीनि आफादगिरिया। प्रमद बर' दैदेननाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल खुंथाया बिमाफोरनि जौगानायनि थाखाय बिमा सिबिनाय बिथांखि बेखेवदों। बड'लेण्ड हेपिनेस मिशननि बाहागो महरै बड'लेण्ड मुंख्लंफोरनि थांनानै थानाय बिमाफोरनि थाखाय बिटिसि सोरखारा बिमा सिबिनाय बिथांखि मुंनि गोदान बिथांखि बेखेवदों। बे गोदान बिथांखि बायदियै साफ्रोमबो मुलाम्फागिरिया बोसोराव 12,000 राङै मोनगोन। फैबाय थानाय 10 बोसोरसिम मोनबाय थागोन बे राङारि अनसुंथाइखौ। मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव हाबगोन बे राङारि अनसुंथाइया। मख'नो गोनांदि बे बिथांखिया जादों बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव गावनि फिसाफोरखौ खोमानांनाय बिमाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय आरो गोसोआरि हेफाजाब होनाय। बड'लेण्ड मुंख्लंफोरनि थांनानै थानाय बिमाफोरनि थाखाय बे गोदान बिथांखिखौ थांनाय 30 जुलाइखालि जानानै थांनाय बिटिसिनि जर'खा जथुमाव चिफ प्रमद बर'आ लाबोदोंमोन। रायजोनि लाख लाख फरायसुलिफोरनि थाखाय गाहाम खौरां। निजुत मयना आसनिनि आर'जलाइ फर्म राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। 2025-2026 बोसोरनि थाखाय निजुत मयना आसनिखौ दिनै बेखेवजेनबाय गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि जोहै रायजोनि 4 लाख फरायसुलिफोरा बेंक एकाउन्टआव मोननो हागोन राङारि अनसुंथाइ। बेनि थाखाय 5 गोनांथार नेम फोसावनाय जादों। आर'जलाइ फर्म होनाय हाबाफारिखौ बेखेवनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदिब्ला रायजोनि गंफ्रोमबो कलेज आरो फरायसालिमायाव फरायनाय फरायसुलिफोरा निजुत मयना आसनिनि मुलाम्फाखौ मोनगोन। फरायसुलिफोरा गावबा गावनि कलेज एबा फरायसालिमानिफ्रायनो मोननो हागोन आर'जलाइ फर्मखौ। सेल्फ फाइनेन्स फरायनाय फरायसुलियाबो मोननो हागोन निजुत मयना आसनि। हायार सेकेन्डारि, ग्रेजुएसन आरो मास्टार डिग्रीनि 1थि बोसोरनिल' नङा 2थि बोसोरनि फरायसुलिफोराबो बे बिथांखिखौ मोननो हागोन। रायजोनि गासैबो स्टेट इउनिभार्सिटि आरो सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव फरायगासिनो थानाय आसामनि फरायसुलिफोराबो बेनि खाबुखौ मोननो हागोन। फरायसुलिफोरनि बेंक एकाउन्टआव फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय हाबगोन निजुत मयना आसनिनि रां। मख'नो गोनांदि निजुत मयना आसनिनि सिङाव हायार सेकेन्डारि फरायसुलिफोरा दानफायाव 1,000 रां, ग्रेजुएसननि फरायसुलिफोरा दानफायाव 1,250 रां, मास्टार डिग्री खालामगासिनो थानाय फरायसुलिफोरा दानफायाव 1,500 राङै मोननो हागोन। क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव मुख्य मन्त्रि निजुत मयना आसनि 2.0 बिथांखिनि आर'जलाइ फर्म राननाय हाबाफारिखौ बेखेवबाय। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ दिनै क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि MMB अडिट'रियाम हलाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों निजुत मयना आसनि बिथांखिनि आर'जलाइ फर्म राननाय हाबाफारिखौ बेखेवो आरो बे हाबाफारियावनो फरायसुलिफोरनो निजुत मयना आसनिनि आर'जलाइ फर्मखौ राननानै होयो। बे हाबाफारियाव प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव बुंदों दि सोरखारा थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव फरायसुलिफोरनि सोलोंथाइखौ फोसावनो थाखाय नोजोर होबोगासिनो दङ।
बबेखानि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव निजुत मयना आसनि 2.0 हाबाफारिया बिटिआरनि फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोहो गोनां आरो सोलोंथाइ गोनां इयुन सोरजिनो नाजानायखौ आरोबाव बांहोनाय होननानैबो प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव बुंथियो। बे हाबाफारियाव क'क्राझार मुलुगसोलोंसालिमानि भाइस चेन्सेलर प्रफेसार गणेश औवारी, रेजिस्ट्रार डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि, गोबांसा प्रफेसार आरो फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। पान्जाब रायजोनि महालियाव थानाय गंसे दारिमिनारि ओनसोलाव फसंजानाय गंसे अक्सिजेन प्लान्टआव हरखाबै मोनसे बेफ्रुखांनायनि जाहोनाव खमैबो 2 सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसेनो 3 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बेफ्रुनाय जाथाया फेज 11 आव थानाय मोनसे फेक्टरियाव फुंनि 9 रिंगासो समाव माखासे मावसुमाफोरा मेडिकेल अक्सिजेन सिलिन्डाराव सोनाय गारियाव ल'ड होबाय थानाय समावनो जादोंमोन। खौरां मोननायनि माखासे समनि गेजेरावनो जाथायसालियाव अर खोमोरग्रा हानजा आरो एम्बुलेन्स गारिया सौहैनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैनो फेज 6 आव थानाय सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनो लांनाय जादोंमोन। बेफ्रुनायनि गुबै जाहोनखौ दासान्दि नायबिजिरगासिनो दङ होननानै नोगोरनि एसपि सिरिभेलेनाया रिपर्टआव फोरमायदों। बेनि अनगायैबो बे समाव फरेन्सिक हानजाफोर आरो रैखाथि रोंग'साफोरा दुखुनांथाव जाथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय जाथाय जानाय थावनिखौ नायबिजिरनो बिबानगिरिफोरनि जुनै ओनसोलखौ सिल खालामनाय जाबाय। गुवाहाटीनि काइलेपारा ओनसोलाव थानाय दक्षिणगावआव मंगलबार मोनानि समाव 38 बोसोर बैसोनि सासे सुबुङा दैखराव गोग्लैलांनानै जिउ गोमादों। बे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ मट्टकरियानि थागिरि बिक्रम सनवाल होननानै सिनायथिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बिक्रमआ दक्षिणगावआव थानाय गावनि बिहावनि न'आव थांनायावनो बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदोंमोन। न'खरनि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला बिक्रमआ मोनानि ओंखाम जानायनि सिगां फोथाराव थांनाय गंसे दैखरनि साखाथियाव थांनायाव हरखाबै बोरैबा गादलिननानै दैखराव गोग्लैलांदों। बेराफारसेथिं खौरां हरनायनि दसे समनि गेजेरावनो नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स आरो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सनि दोलोफोरा गोख्रैनो जाथायसालियाव थांनानै गोब्राब हालोदजों जुजिनांनाय बिक्रमखौ दैखरनिफ्राय रैखा खालामना गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा बिक्रमखौ थैबाय होननानै फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।